क्या कर रहा है? मोबाइल देख रहा है। हाँ, मोबाइल देख रहा है। मोबाइल। क्या नाम है तेरा? प्रिया। क्या? प्रिया। प्रिया बोरो हम्म। ना बसुमतारी? हाँ? बसुमतारी या बोरो? बोरो। बोरो कहाँ रहते हैं? मुंबई में। मुंबई तो सब मुंबई है ना, हाँ। इलाका। मतलब आसाम में। नहीं, अंबानी के सामने। हाँ, अंबानी का आसाम। इसको क्या कहते हैं ये इलाका को? किसको? ये जो जहाँ रहता है तो अल्टमान रोड। अजमन अल्टमान रोड। अजमन रोड। कितनी क्लास में पढ़ते हैं? 2. तो बर' रोंगौ ना रोङा? रोंगौ। रोंगौ? आइनि मुङा मा? आंनि मुङा टनि बर'। हा? टनि बर'। बाबानियालाय? बड'लेण्ड बर'। बलेन बर'। बलेन बर'आ आसामनि? बड'लेण्डनि? नोंना बेला माला लायगोन? टिउसडे नाबा सेटारडेआव मोनगोन। दिनै मोनदों ना मैया? सोरआ एबसेन्टमोन। हा? सोरआ एबसेन्टमोन। मा बेल? काराटेनि। बेखायनोथ' माबा गोमो ना गुफुर? अरेन्ज। अरेन्ज। अरेन्जआव मा मा रोंनांगौ? काटा 3। ओमफ्राय? माइगिरि। मावासि। याकुजुकी। हा? याकुजुकी केंगिरि। उरामावासी। केदानजुके। उदानजुके। बेखिनिखौ रोंबाथाय एग्जाम होनांगौ। एग्जाम होखांनानै बेल्ट मोनबाय। बेल्ट मोनबाय। बिनि उनाव मा बेल्ट फैगोन? बिनि उनाव ग्रिन बेल्ट मोनगोन। ग्रिन बेल्टआव मा मा खालामनांगौ? बेयावबो बिदिनो एग्जाम, ओमफ्राय बेयाव काटा 4 होनांगौ। आच्छा। ओमफ्राय खै बोसोरबा ब्लेक बेल्ट जाहैगोन? खै बोसोर? खै बोसोर माने नांबावगोन 5-6 बोसोर। 5 बोसोरसोनि उनावसो ब्लेक मोनहैगोन आरो। मा मुं होनदोंमोन नोंनिया? हा? नोंनि मुङा मामोन? लक्ष्मी बसुमतारी। नोंसोर खारगराव थायो? ओरैजा आबै आबौमोननि गामिया बबेयाव? आं मिथिला। रुपहि दैमा सेराव। बै गोसोम गोजौआ 37 लाख 2 BHK। फानग्रा कम्पानि सेल्स लाउन्ज ड्रिम डेभेलपमेन्ट। अखा हाबाय। बे मुम्बाइनि फाथो। बेखौ जानाय जागोन नाजों दा, गोखा ना गोखै मुम्बाइनि फाथोआ। ये नाथुरा बेसे इयो? हा? फवासे? आधा किल'? सेरसे? सेरसेयाव बेसे दामियाव? 500। मैथाजोंबो गोथाव जागौमोन खोमा ना इयो? हा? आंथ' मिथिथारा दा। माबा नाथुरबो रायलायफैजोबो आंनि बिमाफ्रा। ओमफ्राय मबाइल फार्स्ट होदों आरो आंनो नकिया मबाइल 4000 होयोमोन दा बे समावहाय। जि खुसि जादों आरो खुसिजोंनो आङो ओंखामखौनो जालायाखै आङो मबाइल होनायाव। गोसोममोनहाय माबायाबो हिनजावसा गथ'आ। अभी कहाँ जाना है हम? कहाँ जाना? मुंबई। ये तो मुंबई ना, ये भी वाशी वाशी।
हाँ, वासी के बाद थाने, थाने के बाद दादर, दादर के बाद घर। हम थाने में रुक सकते हैं मम्मा? नहीं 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 नहीं